सानदोंमोन आं गुबुननि गारियाव गोबायै निजिनि गारियाव गोबानाय नङा होननानै नाथाय मा खालामनो जेब्ला शिलं मोनहैयो टार्निं पइन्ट मोनो आंनि खर'आबो टार्निं जाफायो आरो दसे उनाव साब्बास बेटा आरो नैबे नारेगाल' आंनि जिउखौ रैखा खालामबाय दिनै लोगोफोर माने बे गैयामोनबा हयथ' आं मा जागौमोन माने खमावबो 3, 4, 5 बालागै गोबादों आं धेमालि जागोन बे देहाया ओमफ्राय नै मोनहैलायबाय दसेनो नै सेन्देलनि मुरथि रखम बानायनाय आथिंनि शिलंनि सिएमखौ मानिनांगोन नैबायदि दैयाव बोहैबोनाय बायला जिला सेन्देलफोरखौ आरामसे साजायनानै मानसिफोरनो देखायदों आरो बुजायदोंबो जे सेन्देल बायला जिलाफोरखौ दैयाव गारनाङा होननानै ओमफ्राय जों दसेनो मोनहैलायबाय नै शिलंनि एयारफर्स मिउजियामाव बेखौल' एसे शिलं मोनबाय आरोना नायनानै माने भिउखौ आरो इथि जा किउट नुदों ना ओमफ्राय दसे सम गोबानाय देहाखौ लानानै गथ'फोरजों ब्रेकफास्ट खालामफाबाय ब्रेकफास्टखौबो मा होनो बेलेगथ' जानो हाया आपेल थाइसेनि अनगायै जेबोखौनो जानो हायासै मोन्दांथिया बेखिनियानो दा ब्रेकफास्ट खालायबाय आरो ना एकदम नै शिलं मा जायगा होनदोंमोनलाय मा जायगा होनदोंमोनलाय इखो हा एयारफर्सआवनो लोगोफोर एयारफर्स मिउजियामनो आरोना ओमफ्राय दा नै आपेलखौनो जाबाय आरो गोबाव अबस्था गैला नोंबो गोबादा नायलाय इमान हेल्दि नोंबो गोबादा ओरैबो गोबाग्रा मेगन बिसिब थाबाय थायो गारियानो मोनामजोबखायो मेदाम मोना जागासिनो मिसाबो माबायदि मिस टेस्टा ब्रेकफास्ट हिसाबै बिराद टेस्टि ना सालबारियावनो बानायनाय आरोना इयो ओमफ्राय माबाया नै इयो मार गोथाव ओमफ्राय आंबो जाखांबाय ओमफ्राय नै सासे बोराय आरोना बथल खनथुमनो फैदों ओमफ्राय बे बथल खनथुमग्रा बोराया माने ओरैबायदि माने जों जाग्रा मुवा होदोंमोन आरोना जाग्रा मुवाखौ बेयो डाइरेक्ट बे दाखोर गारग्रायावनो सोना लादों आरोना मा सानखो मिथिला आरोना इमान मोजां जों माने हिन्दीबो बुजिया इंलिसबो बुजिया हारसाबोथ' बुजिखाया मा रावजों बुजायनो मिथिला आरो जायखिजाया आं होनाय नायदोंमोन आरो बेगाव बिदियाव लेथ्रायाव सोफानाङा बेखौ होननानैहाय दाना जोङो स्लाइस पेकेट होदोंमोन बेखौ सोनानै लादों प्लास्टिक मैलालायावनो आरोना मिथिला आरो बेसो मिथिगौ वो भैया वो खाने का चीज है उसको हाथ में ले जाग्रा होदोंमोन ओमफ्राय जाग्राखौनो प्लास्टिकआव सोना लादों ओमफ्राय साब सिखोन खालामदों मालाय नै फैसा मोनो नालाय बथलखौबो लांबाय मा सानदों नोंसोरो मा होनदों आंखो मा होनदों होनबालाय गोबाखांनानै प्रेसारखौ ब्लक लाबाय नामा दा 3 times गोबाबाय खेबथाम गोबाबाय माबायदि मोनो गोबाना लाखिखौनो नायाखैबा पागला गोबाखादो फैसिगोन होनना खोन्थादों जि गाहाय जायो नोंसिनि मानसिफ्रा ना नायलाय जि गाहायखा आंनि सायबो सबखौबो नायफ्रामबायानो जोङो मा दं सब माने एयारपर्टनि सब नायनानै बेबायदि आरोना नायनोबा फैनो हागोन नोंथांमोना शिलंआव दंजोबो आरो जाहाज जाहैबाय फ्लाइट बम बेयावलाय मा दङ नायनोनो जोबला सम आसाम का ट्रेडिसनेल शिलं का ट्रेडिसनेल ये बिहु डांस बिदि आरोना आसाम का है शिलं का आसाम का खासी लोग और ये क्या है ये सब क्या है आसाम पेन बैप्टिस्ट आसाम हैंड मेड एनालाइसिस गोदोनि आरोना ओइ गोदो माने इदिसो बानायजोबोमोन ना इदिसो दांना नायसिलां ओइ गोदोथारसो ओइ माबानि खानसिनायो सार इयो प्रेसार कुकारमोन गोदोनि प्रेसार कुकारनो नायना ला लोगोफोर गोदोनिफ्राय दङ इफोरो इनिफ्राय मडिफाइड जायो दा गोदान जाजोबनाय आरो इयाव माबा लोङोमोन आरोना इफोरबायदिमोन आरो फ्लावार बिबा दोनग्रा गोदोनि आरोना राजाफोरनि माने नै माबाफोरा गोदोनि बानायना गालांनाय माने इफोर ना इथिं मुर्ति दं इसे ओइनै मानबा मुर्ति दं इदि बिष्णु आच्छा बिष्णुनि इयो मा इयो
ओमफ्रायो माथो कृष्ण बायदि नुथाराखै इयाव जा साइजखा मेडामा नै मेडाम होनायावबो साफा हेल' मेडाम जि बे साइजखा नागा ड्रेस ओमफ्राय जोंनि बर'निखौबा दोनलायाखै सं सार जोंनि बर'निखौबा दोनलायाखै सं दा दोनथ'लानो जायोमोन मा दंनो नायबाबो हाला सं जोबलानै गोजौ गाहाय देखायलांसै आं दे बिदि आरो दावरायफोराबो सब औवानि आरो बे भाय'लिनफोराबो आरो ना दल सल सब गोदोनि बानायना गालांनाय गोदोनि दै लायनाय न'नि सामाननि मा होनोमोनलाय सारिखौ बम मिसाइल जि मोजां स्ट'र दं ओइ जेराव बावसो हेलिकप्टार खाथियाव नायहैनि र' नायनानै थारैनो जोबोद गोजोननाय मोनबाय आरो नै हेलिकप्टारा खाथियाव नायदो एबारो नै हेलिकप्टार फट' खेबनाय आंखौ रायजोफोर हेलिकप्टार खाथियाव नायनो मोनबायलै दिनैसो नै जाय माबा गोजौआव मा दंबावो नोंगो गाखोनानैसो नायबाबो जोबनाय नंला खोना होमबा गथ'फोर दङ गोजौआव गाखोना नायबाय आं नै हेलिकप्टार खाथियाव नुबाय खाथियावनो हेलिकप्टार बेयावबो हेलिकप्टारानो गोजा माबा फाइटार जेट ओमफ्राय नै दंफां सिं सिं जोङो मोजाङै थायाबा दै नुनाय बायदि मोनजोब्बाय शिलंखौ बाय बाय यहाँ से चलते हैं अभी मार गिदर नहीं वो फाइटर जेट बिदि आरोना गथ'फोरा एकदम नुनानै बिराद गोजोनबाय आरो जोंनि फरायसालिनि फरायसाफोरा माने नोंगुमैनि फरायसालिनि फरायसाफोरा आरो बिराद खुसि बेसेनि सार 1961 बा बहुत बोसोरनि होमबाना 1961 आवनो इन्डिया बेफोरबायदि खालामनो हादोंमोन सोमोनांथावनै मा सार बेखौ मा होनगोन बेखौ बेथ' हेलिकप्टारबो नङा एर'प्लेनबो नङा मा बुस्थु इयो इन्जिन हेलिकप्टारनि इन्जिन खोना हेलिकप्टारनि इन्जिन जेटनि इन्जिन अरिजिनेलानो जागोन माबायदि बानायो बेफोरखौ खर'आसो गरम जाजोबगोनहाय आंना हेब्रे देब्रे सारा गाखोदो मोनोना गाखोनो मोनो बेयाव ना दं नामा ओमफ्राय कुछ भी नहीं है जेबो गैया इयाव जि गिदिर माने हेलिकप्टार नुनानै मार खुसि मोनबाय आरो दे गाखो उथ' नों आंखौ इयाव भिडिअ खालामनाय ओरै गिदिंब्रा ओरै गिदिंलाय बुहुत मानसियानो लकेसन नायै थाङोनो ओमफ्राय आन्दायहैनो बे जायगायाव आरोना गतिके नोंथांमोना थाङोबाथाय
बा एकदिनिया मानसि बा बारा सिनायबाङै मिथियै थांफेरि बायदि मानसि बेखौ लानानै मालाबाबो शिलंआव दा थां सिनायखानाय अबे खना खनलायाव मा दं बेफोरखौ मिथिखानाय बेबायदि मानसिखौसो लानानै थां नङाबा जों बायदि जायगा दाबसेयावनो खेबथाम गिदिंनानै जेबो नुबोयि जागोन माने थांनायनि जेबो इन्ट्रेस्ट मोनबोयि जागोन आरो गतिके बेखिनिखौ नोंथांमोनजों आंनि मोन्दांथि शेयार खालामबाय दे लोगोफोर होमबाना लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थादो दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै गोजोन्थों फैनाया नै इखौबो नुवासै जि नायनो लुबैदोंमोन गैया बेखौनो नायनानै थांसै आरो उपाय गैया बेखौ नायनानै थांसै लोगोफोर मालाय जि मोजां नाव सालायदो